दा ओंखायनो बर'फ्राबो जों जिहेतु ट्राइबेल हिसाबै जोङो नेशनेल पलिटिक्सआ जोंनाव इन्टार जायोब्लाथ' सेसखा जों दा दिनै कार्बि आंलंआव बिजेपि सासन खालामबाय ओरै डिमा हासावआव बिजेपि सासन खालामबाय दा बिटिसिआव बिसोर लामा नाबाय थादों दा नाथाय बे जोंनि थाखाय मोजां नङा ओंखायनो जोङो आं लुबैयो सासे बर' फिसा हिसाबै जोंनि पलिटिकेल राइटआ जाहाथे आनसलिक दलावनो जाहाथे थाथों सोरनाबा बिपिएफ सोरबा इउपिपिएलआव थाथों आरो बेखौ जोंथ' एसेबां फिसा हारि जों दिनै बिहारिफ्रानो गिदों मा होनो जेडिइउनि मा होनो लिडार बे नितिश कुमारानो बुंदों बिहारि मानसिफोरनि अस्तित्व बिहारि मानसिफोरनि सन्माननि थाखाय जोङो जे मा होनो आरजेडिजों लालु प्रसाद यादव फिसालाजों ज' जानो नांसिगोन होननानै 30 कौटि दं बिहारि मानसिफोरा 30 कौटि बर'फ्रा बेसेबां 15 लाखल'सो दा 15 लाखा जोंनि थाखाय जेबो नङा बिजेपिनि थाखाय बिजेपिनि मानसिफोरा बिराद फैसा दङ बिसोर बिराद पावार आरो बिसोर बिजनेस माइन्डेड आरो बिसोर ब्राह्मिन मानसिफोरा दैदेननाय बिसोर जोंनि ट्राइबेलनि हानि रैखाथि जोंनि रावनि रैखाथि बिसोर बेखौ जेबो साना खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव बरायनो लाबाय दिनै जोङो मोगा-मोगि आयदायाव लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा सोलोंथाइ नेहाथारि जानानै खामानि मावबोदोंमोन आरो मोनसे समनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारिमोन नैबे समाव बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा आथिखालाव एजिपिनि जइन्ट सेक्रेटारि नैबे समाव आं बिथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायनो लाबाय बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मोनथिना लागोन थारैनो नंगौ बर' हारिनि गेजेराव माखासे सोंथि दि दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादाव थानानै खामानि मावनानै हरखाब राजखान्थि हान्जायाव मानि थाखाय जइन जाखो बेनि सोमोन्दै मोनथिगोन आथिखालनि राजखान्थि हान्जानि सोमोन्दै मोनथिगोन आरो नैबे बिटिसि सोरखार थामहिनबा बिटिसिनि जे खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल आरो बिजेपि आरो जिएसपि बेनि सोमोन्दैबो बिथांनिफ्राय मोनथिना लागोन आथिखालनि राजखान्थिनि गोबां थासारिखौनो बिथांनिफ्राय जों मोनथिगोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो गासै बाथ्राफोरखौबो नोंथांमोननो मोनथिहोगोन नैबे समाव नोंथांनिफ्राय गिबियावनो मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादाव थानानै नोंथाङा सोलोंथाइ नेहाथारि जानानै गोबां खामानि मावबाय रायजो राजानि गेजेराव मोनसे सोंथिया सिखांदों जे हरखाब नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गारनानै राजखान्थि हान्जायाव जे जगदान जाहैबाय बेनि आन्दोआव मा दं बेखौ रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैदों मा बुंगोन बे समाव खुलुमबाय आंबो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर बावो आरो आं इसोरनाव आर'ज खालामो बड'लेण्ड बुब्लि रादाबनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा अराय सम गोग्गो देहा लानानै मोजाङै जाहाथे समाजनि थाखाय खामानि मावनो हाथों रायजो राजानि थाखाय जाहाथे खामानि मावनो हाथों बेखौ आं अबंलावरिनाव आर'ज खालामबाय आरो साफ्रोमनिसिमबो साबायखर बावबाय जोबोद गोजोननाय मोन्दों बड'लेण्ड बुब्लि बे स्टुडिय'आव फैनानै दा नोंथाङा जि सोंथि सोंदों बेखौ आंखौ गुबुन मानसिफोराबो जोंनि बर'नि सानसुमै गेदेमा बिथांमोनहाबो सोंथि सोंबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माहारियारि आफाद आरो बाव जाय सम होनो हायो बर'नि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला फरायसाफोरा जाहाथे फैनानै खामानि मावफैयोब्ला मोजां आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बड'फा हाउसआवनो थानानै खामानि मावदों गोबाव सम बड'फा हाउसआव थानानै खामानि मावदों आरो बिराद गोजोननायबो मोन्दों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि संगठनाव थानानै खामानि मावदों बाव जोंबो सासे बाव मा होनो खामानि मावनो मोनफैदों आं 2003 बा 4 मायथाइयाव आं फार्स्ट टाइम आनसलिक एबसुआव बिबान मोन्दोंमोन क्लास 10आव बेनिफ्राय फैयै दा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे इन्स्टिटिउसन माहारियारि आफाद बे रावनि थाखाय पार्मानेन्ट आफाद नङा बियो बाव गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै बर' जाथिनि थाखाय खामानि मावलांदों आसुबो दङ गुबुन हारिनि गावबागाव माहारियारि आफाद दं बिथांमोनहा सम बादि खामानि मावफैदों दा आंबो बाव सेन्ट्रेल लेभेलाव मिरु लेभेलाव 2014 मायथाइयाव 2014आव एमए पास जानानै थानानै अब्ला बै समाव रमिय' पि नार्जारि आरो मा होनो जोंनि एबसुनि आवगायनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननि हांख्रायनायाव आंबो मिरुआव फैनानै खामानि मावनो सुबिदा मोनफैदों रायजो राजाजों सिनायखि लानानै आरो रायजो राजानि हेफाजाबाव आं खामानि मावनो मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों नाथाय आंनि बेलायाव गोबां मानसिफ्रा आसा दंबावोमोन जे एबसु आरो मावबावनांगौ बैसोबो दं होननानै गोबां मानसिफोरा बुङो दा आंबो जोबोद लुबैनाय दंमोन एबसुआव मावनो थाखाय आंबो बिराद नाजादों आरो बिराद आंबो आंनि फारसेनिफ्राय बिराद नाजादोंमोन आं जे एबसुआव मावबावनांगौ आरो आंहा बिराद लुबैनायबो दंमोन नाथाय हयथ' इसोरा लुबैयाखै खोमा आं बेखौनो बुंनो नांगोन इसोरा लुबैयाखै खोमा आं एबसुआव मावनो मोनामालासिनो गुबुन मोनसे दा राजखान्थि दोलोआव जइन जानांबाय दा नाथाय आं जि परिस्थिति थाया मानो
बेखौ आं इन्जय खालामो जि चान्स मोना मानो इसोरा आंखौ जेराव खामानि मावनो थाखाय खाबु होयो आं बेखौ गाव खाबु लानानै खामानि मावो मानो होनबा सार्भिस टु मेन इज सार्भिस टु गड सुबुं माहारिखौ हेफाजाब होनायानो बर' हारिनि मा होनो मानसिनि इसोरनि थाखाय खामानि मावनाय होननाय दा आं खावलायबावो गोबां बर' सेंग्राफोर दं MA पास BA पास बिथांमोनाबो एबसुआव मावफै आरो बर' जाथिनि थाखाय खामानि माव आरो एबसुआव खामानि मावनायाल' हारिनि थाखाय खामानि मावनाय नङा सोरबा पुलिस नोंसोरो रादाबाव खामानि मावगासिनो बेबो हारिनि थाखाय खामानि मावनाय सोरबा पुलिस सोरबा मिलिटारि सोरबा गेलेनायनि गेजेरजों गोबां बर' मेथाइ खनगिरि मोसागिरि बिथांमोनाबो गावबागाव टेलेन्टखौ लानानै खामानि मावगासिनो दं साफ्रोमबो जाथिनि थाखाय खामानि मावनाय नाथाय जि आफादाव थाया मानो जाथिखौ अननायाव अराय सम थानो नांगौ जाथिनि राव आइडेन्टिटिखौ आं बेखौनो लुबैयो दा आंबो जेरावखि थाया मानो जाथिनि अननाय आरो जाथिनि थाखाय सिबिनाया आंनाबो थाबाय थागोन दा नैबे बाथ्रायावनो जिहेतु बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादाव नोंथांनि जे बिहोमा बे बिहोमाया जाखिनि समहालागै नोंथाङा खामानि मावदों बेनिख्रुइ गोबां रायजो राजाफोरानो लुबैदोंमोन जे कास्टम बसुमतारिया बेनि आरोबाव खामानि मावबावनो दुलाराय बर' फरायसा आफादाव नोंथाङा बे बाथ्राखौ फिल खालामदों दा गोबांनावनो बे मोनसे सोंथि जादों हरखाबै थांनायनि जाहोनखौ मोनथिनो लुबैदों बे समाव आंथ' एसेबां सासे फिसा मानसि आरो लिमिटेड नलेजनि मानसि आरो सासे आं फरायबाय थानाय समनिफ्रायनो फैदों आरो आं दाबो गावखौनो स्टुडेन्ट साननानै लायो आरो बिजाब फरायनो थाखाय आं नाजायो गोबां बिजाब फरायनो थाखाय बायनानै फरायनो नाजायो फैसानि आंखालाव माखासे बिजाबखौ फरायनोबो हाया जायो आं बर' समाजाव एसेबां कन्ट्रिबिउसन होनो हायाखै आरो मा होनो आंहा लिमिटेड नलेज आरो लिमिटेड आंनो केपासिटि दं नाथाय जा मावदों जि समाव मावदों मिरुआवनो जा डिस्ट्रिक्टआवनो जा आनसलिकआवनो जा आं बिराद इन्जय खालामदों इन्जय खालामनानै मावदों दा आंबो मावबावनो लुबैनाय दंमोन आंहाबो खिन्थु बेखौनो बुंनांगोन आं बिराद नाजासेयावबो जे मावनो हायाखै हयथ' इसोरा लुबैयाखै खोमा दा इसोरनावसो सोंथि सोंनांगोन मानो थाखाय लुबैयाखै आंहाबो लुबैनाय दंमोन नाथाय अब्लाबो आं चान्स मोनासै इसोरा लुबैयाखै खोमा नाथाय जेरावखि थाया मानो बर' जाथिखौ अननाय बर' जाथिनि थाखाय खामानि मावनाया अराय सम आंनि गोरबोआव थाबाय थागोन दा बेहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे रायजो राजाफोरनाव मोनसे सोंथिया सिखांदों आरो बेवहाय बुंनो नागिरो जे बेहाय राजखान्थि हान्जाया गोबां दङ बर'निबो राजखान्थि हान्जा थाहैबाय आरो गुबुन फारसेथिं जुदि नोजोर होयोब्ला नोङो खायसे राजनितिक दं नाथाय जाय राजनितिकआव बा राजखान्थि हान्जायाव नोंथाङा हाबदों बेवहाय खिलिजेननाय मोनसे राजखान्थि हान्जा आरो जे जाय मोनसे आन्दलनखौ लानानै बे राजनितिकआ जोनोम जानाय दा बे राजनितिक हान्जाखौ मानि थाखाय चयस खालामना लाखो बे मोनसे सोंथि जाखांदों गोबाङानो आंनावबो सोङो फन खालामनानै आंनि बेकग्राउन्डआ जाहैबाय आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि नाथाय आफाया फिसासा खामानि मावनानै बा साख्रिखौनो बुं खामानिखौनो होन वाटार साप्लाइयाव सुकिदार मावो गलाघाटआव आं गलाघाटआवनो थानानै देरनाय गलाघाटआवनो जोनोम जानाय आरो गलाघाटआवनो फरायनाय नाथाय आफाया क'क्राझारनि सालाखाथिनि दलगामिनि आइया बाक्सानि आइया बाक्सानि आफाया क'क्राझारनि सानैबो बड'लेण्डनि नाथाय आंनि जोनोमा गलाघाटआव आंनि फरायनाया गलाघाटआव ओंखायनो आं जेराव दा थायो बे BTC नि बाहेरायाव औ बाव UPPLबो गैया BPFबो गैया आं अखम जातीय परिषदआव जइन जादों दा आङो आरो मैया दाखालिसो आङो तिनसुकियाव थांनानै आं दिउरि मानसिफोरजों सावरायहैदों आरो मैया हराव आं कार्बिफोरजों सावरायहैदों आंनाव माने मा हिउमेनिटि मानसिखौ अननाय आरो फिसा फिसा जाथिनि थाखाय खामानि मावनो लुबैनाय बिराद दङ दा आङो आसामाव जाय मानसिया सोरबा 5,000 सोरबा 2,000आनो थाथों बिसिनि राव बिसिनि आइडेन्टिटिया जाहाथे थांनानै थाजानोखौ आं लुबैयो दा दिउरिफोरखौ आं तिनसुकियाव रायज्लायहैदों बिराद मोखां सोम बिसिनि राव हारिमुवा मा जागोन होननानै दिनैनि बेसेबां सुबुं माहारिया बिराद बुरजा दं बिहार बादियानो दिनै माने गिनाय फैदों जे वान नेशन वान कन्स्टिटिउसन वान लेंगुवेज थिउरि बख'दों BJP सरकारा बेखौ लानानै मालाय मा होनो 30 कौटि दङ बिहारिफोरा बिसोरनो गिदों दा जोंनि सोरबा आसामाव 2,000 5,000 15,000 थानायफ्रा बिराद गिबावसिगोन दा आं मैयासो कार्बिनि लिडारफोरजों सावरायदों जे जोंहा आसामाव थानाय बर'जों लोगोसे फिसा फिसा हारि माहारिनि राव आइडेन्टिटिया थाथों आरो बेखौ मावनांगौब्ला जों इउनिटि जानो नांगोन आरो इउनिटि जायोब्लासो जों हागोन दा ओंखायनो आं अखम जातीय परिषदआ जाहैबाय मा बे मोनसे आनसलिक दोल आरो बेयाव आसामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारिफोरखौ बिसोर मान होयो आरो बे मोनसे आसामखौ लानानैसो आसामनि साफ्रोमबो सुबुं अनजिमाखौ लानानै मोनसे राजखान्थि दोलो आरो आन्दलनाव थाखाय बे जोनोम मोननायमोन आरो काया जुदि इमप्लिमेन्ट जायोबा भारतआव बर'आबो 100% एफेक्ट जागोन बे सोरबा दैदेनगिरिया जायो जाया होनना खोथा गैया आं एग्जाम्पल होनि कर्नाड सांमाया मेघालयनि मा होनो CM
मेघालयनि सीएमआ कर्नार सांबाय होनदों आं काखौ सापर्ट खालामा आरो मेघालयआव मोनथाम सिक्सिदल दङ मा होनो गार'नि थाखाय जयन्तियानि थाखाय ओमफ्राय खासिनि थाखाय आरो बिसिनि सिक्सिदला जाहैबाय एकदम माने पियर सिक्सिदल जोंनि बिटिसिआ जाहैबाय मा होनो बे मडिफाइड सिक्सिदल दिनै जुदि कर्नार सांबायानो गिदोंब्ला खाया जायोब्ला मेघालयनि मानसिफ्राबो इम्पेक्ट जागोन आरो दिनै बर'फ्रा अकल बिटिसिल' नङा बिटिसिआ सिक्सिदल हो बे बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर दङ दा ओंखायनो साख्रि बाख्रि माव खोथा लानानै हा हुनि खोथा लानानै बहुद जोंहा बाव एफेक्ट जागोन आरो ओंखायनो बे खाखौ जाय दैदेनदों बावथ' बर' सासे सोरबा नांगोन ना बर' सासे बाव थाफानो नांगोन जेरावनाखि बर'नि राजखान्थि अधिकार बिनि कनस्टिटिउसन राइट एभ्रिथिं जोंबो आवाज होनो नांगोन नङा होमबा बड'फानि मास्टार रेसआ बेनोमोन बर'आ सब जायगायाव थाहैथों साइन्टिस्टनिफ्राय लानानै इन्जिनियारसिम लानानै दैदेनगिरि राजखान्थि दैदेनगिरि बिजेपिनि नेसनेल लेभेलनि प्रेसिडेन्ट जानो हाबाथ' मोजांमोन बर'आव कंग्रेसनि नेसनेल लेभेलनि प्रेसिडेन्ट जानो हाबा जोंनि थाखायनो मोजां हारिनि थाखायनो मोजां नङा होमबा दा आं सानो बे अखम जातीय परिषद हाबायाव मा होनो बे राजखान्थि दोलोआव थानायाबो बे जोंनि ट्राइबेल आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखायनो जयेन जादों दा बेहाय आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे नैबे राजखान्थि बेलाखौ एसे आवगायनानै हाबनायनि सिगाङाव एसे सावरायनो लुबैदों आं जिहेतु नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला बिबान दङमोन बै समाव BTR एकर्डआ जादोंमोन आरो कास्टम बसुमतारी होननानै नोंथाङाबो BTR एकर्डनि सासे बाहागीदार दा बे हिसाबाव रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ लुबैदोंमोन जे कास्टम बसुमतारीयाबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायाव मदद होनांगौ होननानै रायजो राजाफोरा लुबैदोंमोन दा बे समाव नैबे सोंथिया सिखांदों जे कास्टम बसुमतारी एकर्डनि सायाव मा बुंगोन बे मोनसे सोंथि जानानै दं दा मा बुंगोन बे समाव आङो अकल BTR एकर्डखौल' नङा आं BSC एकर्डखौबो आं सनमान होयो आं सासे कास्टम बसुमतारी होननानै जिहेतु फंबाया आंखौ कास्टम बसुमतारी हिसाबै सोंनो सासे इन्डिभिजुवेल मानसि हिसाबै आङो BSC एकर्ड सानसुमा खुंगुरनि दैदेननाय एकर्डखौबो आं सनमान होयो मानो होनबा बेयाव गोबां सुबुं मा होनो बाव मुंख्लं जानानै जों BSCखौ मोन्दों बिनि उनाव BTC एकर्डखौबो आं सनमान होयो गोबां BLTनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि जोंनि हारियाव जिनाहारि खालामनानै जों BTC मोन्दों आइ सेलुट होयो आं बिनि उनाव आरो BTR एकर्ड BTR एकर्डखौबो आङो सनमान होयो समान मर्यादायै आं मान होयो BSCखौ बेसेबां सनमान होयो BTCखौ बेसेबां होयो आरो BTCखौ बेसेबां होयो BTRखौबो आं सनमान होयो मानो होनबा BTR एकर्डआवबो NDPनि गोबां जगदान दं जायनाखि हाग्रा हाजो हायखं बिमा बिफाखौ नुवाखै जोंनि थाखाय राव हारिमुनि थाखाय बिथांमोना मुभमेन्ट खालामदों पलिटिकेल राइटनि थाखाय मुभमेन्ट खालामदों गोबां दैदेनगिरिफ्रा MLA मन्थ्रि जादों नाथाय जाय हाजोआव थानानै सेक्रिफाइस खालामदों बिथांमोननि फेमिलिफ्रा दिनै जेबो मोनबावाखै ओंखायनो आङो BSC एकर्ड BTC एकर्ड BTR एकर्ड आं सबखौ सनमान खालामो आरो जि एकर्ड जादों बिनि दफाफोरखौ सासे बर' हिसाबै आं मावफुंजाजोबनायखौ लुबैयो आरो बिनिनो बयनिफ्राय देरसिनखौ आं जेला इडुकेसन सेक्रेटारि BTR एकर्डआव 6.3 जे BTC ओनसोलाव बेसेबां मिडियाम दं बर' बिजों बे सरकारि जाजोबनांगौ मानो होनोबा ससाइटियाव बयनिफ्राय देरसिन सनमान होयो होनबा फोरोंगुरु आरो फोरोंगुरुफ्रा ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दङ जोंहा जायनाखि 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावबाय बिथांमोननि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि फिसा फिसौ लोमजाबा साजाबा नायनो हाया दा बै फोरोंगुरुफोरखौ जों सनमान होनांगोन जाय फोरोंगुरुनि फोरोंनायाव दिनै सोरबा MLA मन्थ्रि जाबाय साख्रि मावबाय टेट टिचार जाबाय सोरबा निउस एंकर जाबाय सोरबा मा होनो अफिसार जाबाय बै फोरोंगिरिफोरनि फोरोंनायावनो ओंखायनो आं बे फोरोंगिरि बिखेखै 6.3 खौ आं बिराद इमिडियेटलि माने इमप्लिमेन्ट खालामजानायखौ आं लुबैयो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाल' हागोन जाय दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डआव दङ बिथांमोना नारसिननो नांगोन आरो उइदाउट प्रेसार बर' हारिया जोंहा बजेन्द्र कुमार ब्रह्म मानगोनां बिथाङा बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरिमोन बिथाङा बुंबाय थायोमोन जे बर' हारिया जेबो मोनाखै होननानै एन्ड दा हिस्ट्रि अफ दा बड' इज दा हिस्ट्रि अफ स्ट्रागल होनदों बर'नि जारिमिनानो बर'नि सोमावसारनायनिल' जारिमिन माने जेबो जिनिसखौ मोनाखै दा बेखौ BTR एकर्डआ मोनफ्रोमबो एकर्डखौ जों सनमान होनो नांगोन आरो BTR एकर्डखौ मावफुंनो थाखाय एबसुआ हागोन दा माने एबसुआ प्रेसार होनो नांगोन आरो प्रेसार होआबा उइदाउट जिनिसा दुद्रुना फैनाय जिनिस नङा मेरला एकर्ड जालांबाय बिसिनि एकर्ड जानायाव दिनैसिमबो माखासे एकर्डफोरखौ सरकारा मावफुङाखै बेखौ आखरे प्रेसार होनो नांगोन आरो प्रेसार ग्रुप स्ट्रं जायोब्ला बे एकर्डआ थाब मावफुंजागोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा गभर्नमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्ट BTR गभर्नमेन्ट आरो प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ माबायदि प्रेसार होनो हायो लबिजों माबायदि थाब इमप्लिमेन्ट खालामहोनो हायो बिथांमोनहा बेखौ मिन्थिगोन दा एकर्डनि बेलायाव नोंथांनाव एसे सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङाबो जे एकर्ड खालामनायाव मोनसे समाव नोंथाङाबो दङमोन दा बेहाय एकर्डखौ नायोब्ला दासिम बेसेबांसो मावफुंजाखौ होनना नोंथाङा सानो दा आङो मावफुंजानाय मावफुंजायै बेखौथ' बिसोर मिन्थिसिगोन
मानो होनबा आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारबोनाय एसे गोबाव जाबाय दा मा कन्डिशनाव दङ सरकारजों सावरायनाया मा बुङो गाबोनबो सावरायगोन होनदों दाखालि बावैबो बिसोर सावरायबाय दा एबसु BTR सरकार मासिम लेभेलाव दङ बेखौ आं पियर नलेज आं दा गैया नाथाय आं सासे बर' हिसाबै बिसोरखौ मावफुंजाजोबनायखौ लुबैयो बेखे 6.3 जायनाखि बेन्सार स्कुल बेखौ इमिडियेटलि मावफुंजानो लुबैयो आरो NDB फोरनि केसआव उइद्र जाबाथ' जानो नांगौ नङा होमबा जाथिनि थाखायसो सेक्रिफाइस खालामनाय NDBनि केस आरो गोबां जा रिहेबिलिटेसन दङ मोननो नांगौ बेफोरखौ मोननो नांगौ ओमफ्राय प्लास मा होनो बाउन्ड्रिया बारायनायावथ' सबबो लुबैजायो सनितपुर बिश्वनाथनि बेखौ बाउन्ड्रिखौ बारायनो नांगौ दा ओंखायनो BTR Accordनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजायोब्ला मोजां आरो थाब मावफुंनो हायोब्ला आरो बे साबसिनबाव आं बेखौ लुबैयो दा बेहाय राजखान्थिनि सोमोन्दै एसे रायज्लायनोसै दा बेवहाय जों जुदि नोजोर होयोब्ला बे आसामाव गोबां राजखान्थि हान्जा दङ दा बे बेलाखौ दोनथ'नानै BTRनि बाथ्राखौ जों एसे सावरायनोसै दा BTRआव जुदि नोजोर होयोब्ला जोङो दासान्दि UPPL BJP आरो GSPआ सरकार खुंगासिनो जदिवबा बेवहाय जों नोजोर होयोब्ला नैबे BTC ओनसोलाव जे नेशनेल लेभेलनि राजखान्थि हान्जाखौ बयबो फैजानायखौ लुबैया गोबां रायजोफोरानो बुङो जे नेशनेल लेभेल फैयोब्ला ओरै जायो होननानै बाथ्रा बुङो दा बे गमामायैनो नेशनेल लेभेलनि राजखान्थि हान्जाया जुदि फैयोब्ला बर' जाथिफोरा माबाफोर इफेक्ट जागोन नामा 100% खहा जागोन मानो होनोब्ला नेशनेल लेभेला दा BJP होनो दा जिहेतु नेशनेल लेभेलाव BJP सोलिगासिनो दङ BJPनि आइडिय'लजियानो जाहैबाय वान नेशन वान कन्स्टिटिउशन्स आरो वान लेंगुवेज दा बिथांमोननि बे जाहैबाय बिथांमोननि संबिधान हो ओंखायनो दा जों जाबाय ट्राइबेल जों जाबाय बिराद फिसा हारि मिथिबायना आरो बे फिसा हारिया जोंनि पलिटिकेल राइटआ जोंनाव थाबाय थानो नांगौ जोंनि लेन्ड राइट थानो नांगोन जोंनि आइडेन्टिटि थानो नांगोन एबसुनि बादग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया जेला जों बड'फा हाउसआव रायलायो बिथाङा बुंबाय थायोमोन जे जोंनो बर' हारिनो मा होनो माकान रुटि माकान काप्रा जोंनो नाङा होनबाय थायोमोन बियो जोंनो नांगौ हानि रैखाथि जोंनो नांगौ पलिटिकेल राइट जोंनो नांगौ राव आइडेन्टिटि जोंनो कालचार प्रटेक्शन लरेन्स इस्लारिया बिदिखौ बुंबाय थायोमोन जोंनो थानो थाखाय न' सरकारा माने होआ माने बे पलिटिक्सआव जोंनो नाङा होनोमोन बे माने जोंना रावा हाया हारिमुआ थांना थानो नांगौ होननानै दा ओंखायनो बर'फ्राबो जों जिहेतु ट्राइबेल हिसाबै जोङो नेशनेल पलिटिक्सआ जोंनाव इन्टार जायोब्लाथ' सेसखा जों दा दिनै कार्बि आंलंआव BJP सासन खालामबाय ओरै डिमा हासावआव BJP सासन खालामबाय दा BTCआवबो बिसोर लामा नाबाय थादों दा नाथाय बे जोंनि थाखाय मोजां नङा बोरै मोजां नङा आं बुंनो दिनै साउथ इन्डिया बिराद डेभेलप केरेलाया दिनै बिराद डेभेलप केरेलाया दिनै 90%नि एडुकेसननि माने बिसोरनि लिटारेसि रेटआ एबभ केरेलानि मानसिफोरा बिराद फरायनाय इमसनेलाव बिसोर खारा बिसोर साइन्टिफिक रिजनखौ बिसोर नायो नाथाय केरेलायाव दिनै BJPनि सासेबो लकसभानि MP गैया हो केरेलाया जोंनिफ्राय बिराद डेभेलप तामिलनाडु जायनाखि इन्डियानि इक'नमिखौ बिराद कन्ट्रिबिउसन होयो तामिलनाडुआव दिनै BJPनि सासेबो लकसभानि MP गैया हो आन्ध्र प्रदेश जायनाखि तेलुगु मानसिफोर बिराद आन्ध्रा मानसिफोरा बिराद सेन्टिमेन्ट दङ नेशनेल लेभेला बिसोरखौ जेबो हिलायनो हायाखै नाथाय दिनै आन्ध्र प्रदेशआव BJPनि सासेबो MLA गैया पन्डिचेरी लाक्षाद्वीप बिराद माने एडुकेटेड मानसिफोर दङ बेयाव बिसोर BJPनि सासेबो MP गैया मानो बिसोर होआ कंग्रेसनिबो बिसोर खम होयो आरो BJPनि बिसोर तामिलनाडुआ दिनैसिमबो नरेन्द्र मदिया थाङोब्ला ग'बेक होनो मानो होनबा बिसोरो हिन्दु ख्रिस्टान मन्दिर मस्जिदनि राजनितियाव बिसोर हाबा बिसोर लेखा गोरों डाइरेक्ट बिसोर नरेन्द्र मदिनाव बिसोर सोंथि सोङो जोंनो साख्रि होगोन होननाय मा जोंनि हारिनि थाखाय नोंसोर मा खामानि मावगोन होनो दा बिसोर ओंखायनो बिसोर तामिलनाडुनि मानसिफोरा लेखा गोरों ओंखायनो बिसोर BJPखौ कुइसन सोंनो हायो दा जों जाहैबाय आसामनि फिसा हारि जों बिराद मार्जिनेलाइज जों बिराद गिख' जोंखौ बुंगोन दे हिन्दु मानसिफ्रा बिराद डेन्जाराव दङ बांगाल मानसिफोरखौ गिनो नांगौ होननानै हिन्दु ख्रिस्टान हिन्दु मुसलमान मन्दिर मस्जिदाव बिसोर जोंखौ सिगिना दोनो दा बिनि थाखाय बिसोर BJP हाबजोब्बाय बे जोंनि थाखाय मोजां नङा ओंखायनो जोङो आं लुबैयो सासे बर' फिसा हिसाबै जोंनि पलिटिकेल राइटआ जाहाथे आनसलिक दलावनो जाहाथे थाथों सोरनाबा BPF सोरबा UPPLआव थाथों आरो बेखौ जोंथ' एसेबां फिसा हारि जों दिनै बिहारिफ्रानो गिदों मा होनो JDUनि मा होनो लिडार बे नितिश कुमारानो बुंदों बिहारि मानसिफोरनि अस्तित्व बिहारि मानसिफोरनि सन्माननि थाखाय जोङो मा होनो RJDजों लालु प्रसाद यादव फिसालाजों ज' जानो नांसिगोन होननानै 30 कौटि दं बिहारि मानसिफोरा 30 कौटि बर'फ्रा बेसेबां 15 लाखल'सो दा 15 लाखा जोंनि थाखाय जेबो नङा BJPनि थाखाय BJPनि मानसिफोरा बिराद फैसा दङ बिसोर बिराद पावार आरो बिसोर बिजनेस माइन्डेड आरो बिसोर ब्राह्मिन मानसिफोरा दैदेननाय बिसोर जोंनि ट्राइबेलनि हानि रैखाथि जोंनि रावनि
गावनि रैखाथि बिसोर बेखौ जेबो साना बिसोर जास्ट बिजनेस खालामनो नांगौ बिसोर बेनिफ्राय मुलाम्फा मोननो नांगौ आरो जोंनि राजनितिकफोरखौ पलिटिकेल राइटफोरखौ बिसोरो माब्लाबा बिसोर जोंनिसो जानानै साना ओंखायनो दिनै बिहारि मानसिफोरा गावसिनि पलिटिकेल राइटनि आइडेन्टिटिनि खोथाखौ जुदि सानोब्ला आरो बेंगलिफोरा जोंनिफ्राय बिराद गोजौआव दङ दिनै ममता बेनार्जिया मा होनो जों मालाबाबो नेसनेल लेभेलखौ जोङो सासन खालामनो होआ होनो मामियाव मा होनो गावसिनि वेस्ट बेंगलाव होमब्ला बिसोरनि आनसलिक दला बिराद स्ट्रं तामिलनाडुआवथ' मालाबाबो होआ तामिलनाडुआवथ' गबें होनो नरेन्द्र मदि थाङोब्ला दा ओंखायनो जोंनावबो आरो बर' मानसिफोरा जों साननो नांगोन सानसे ओंखाम मोनजाया बेजों खोथा बाथ्रा नङा नाथाय जाथिया थांना थानांगोन पलिटिकेल राइटआ थांना थानांगोन इनस्टिटिउसनफोरा बासिनो नांगोन RSSफ्रा बिराद हाबजोब्बाय ओंखायनो RSSनि दैदेनगिरि बिथांमोना मा बुंगासिनो दं BJPनि प्रेसिडेन्ट JP नाड्डाया दाखालि मा होनो बिहारनि राजधानी पाटनायाव बुंदों बासिगाथ' एक स्लिप BJP होननानै BJPआल' थांना थागोन बाखि NDAखौ खोथा बुङाखै जाय BJPजों एलायन्स दं दा दिनै आसामाव NDAजों एलायन्स दं होनोब्ला नोङो AJP अखम गण परिषद आरो UPPL बिनि खोथाखौ बुङाखै थांनानै थागोन अकल मोनसेल' BJPल' बाखि बिसिबां रिजनेल पार्टि दं बेखौ जोङो सेस खालामजोबगोन होनदों अपेनलि थ्रेटिनिं होदों UPPLखौ अपेनलि थ्रेटिनिं होदों अखम गण परिषदखौ बेखौ UPPनि दैदेनगिरि बिथांमोना बुजिनाया मोजां आरो जुदि नितिश कुमारजों आरजितजों लालु प्रसादजों नितिश कुमारजों बिराद मोनसे गावसोर सानैजों नायनो हालायै बायदि बिसोरो नाथाय बिसोर बिहारनि सार्थआव पलिटिकेल राइटनि थाखाय बिसोर ज' जादों दा अब्ला बेखौ जुदि नायोब्ला जोंनाव मानो हाया हाग्रामाजों प्रमद बर'जों गावनि मानसि नङा होमबा दिनै किन्तु नेशनेल लेभेलनि खोथाखौ नायोब्ला जाय BJPजों ज' जादोंना शिर'मणि आकालि दल गोदोनिफ्राय जोनोम जानायमोन नालाय पान्जाबाव सरकार गैला BJP आगारबाय नङा होमबा शिबसेना BJPजों लोगोमोन गोदोनिफ्रायनो BJPआ सेस बेखौ गावस्रा होबाय अखम गण परिषद सेस आरो नों नाय जोंहा बेयाव टंकेश्वर राभा मानगोनां टंकेश्वर राभानि पलिटिकेल पार्टि दं जोंहा मा होनो राभा हासुंनि मा होनो जाहा दुधनैयाव मा होनो BJPफोरा जे नोंसोरनि मानसिफोरा मालाबा पलिटिकेल पार्टिया देरहानाय नंला ओंखायनो मानसिया नोंसिनि सिम्बला जोंनि जानांगौ BJPनि होननानै गाबोन समफोर जुदि बुङोब्ला क'क्राझार लकसभा समस्टिखौ UPPआ देरहाया BPFआ देरहाया मानसिया नोंसिनि जाथों नाथाय सिम्बला जोंनि जाथों BJP जाना गेलेनांगौ होनोब्ला बर'नि सेस बर'नि आइडिअल'जि बर'नि सानसुमै बर'नि पलिटिकेल राइटआथ' सेस जागोन दा ओंखायनो बेफोरबादिखौ आदा प्रमदआ मिथिखागौ गाव बुजिनायखा दा ओंखायनो हाग्रामा साराबो बुजिनायखा ओंखायनो बिसोरो जाथिनि सार्थआव पलिटिकेल गाव शिफ्ट जानांगौ गाव जानांगौ बे सेकेन्डारि बाथ्रा एक नाम्बार जाथिया थांना थानांगोन ना आरो बे बाथ्राखौथ' नोङो मा होनो जोंहा टिवाया बुंदों टिवानि सासे दैदेनगिरिया MLA बुंदों ना जाति आगत तार पिछते पार्टी होनदों दाखालि बावै जाति आगत जाति जे थाखिले मा पार्टी करिब पारिम होनदों बिसोर सोलोंनो बाथ्रा जोङो दा बर' हारिया थांना थाबासो नों पलिटिकेल खालामनो हागोन ना दा ओंखायनो बर' जाथियाथ' थांना थाग्रोनांगोन ना दा ओंखायनो बर' जाथिया थांना थानांगौब्ला बर' जाथिया दैदेननांगौब्ला जोंहा नेशनेल लेभेलखौ जों हाबनो होनो हायामोन आरो दा हाग्रामा सारखौ आं सेलुट खालामो हाग्रामा सारा जेला 17 बोसोर सालायदोंमोन कंग्रेसखौ हाबनो होआखै BJPखौ हाबनो होआखै नङा होमबा हाबनो होआखै बियो गावनो हमथाना दोनदों नङा होमबा बेखौ सासे ग्रेट लिडार हिसाबै आं सेलुट खालामो गुबुन पार्टियाव थानो हागौ नाथाय हाग्रामा सारखौ जों सेलुट खालामनांगोन खुनु बे नेशनेल लेभेलखौ हाबनो होआखै गावनो हमथाना दोनदों दा आदा प्रमदआबो बेखौ खालामनो हानांगोन आरो जोङो हिमन्त बिश्व शर्मा आङो बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै सनमान होयो नाथाय बियो माब्लाबाबो बिनि हिस्ट्रियाव नाय बे ट्राइबेलनि फारसे मोजां बेखौ सानाखै ट्राइबेलखौ मोनदों बर'फ्रा आसामनि ट्राइबेल भूमिपुत्र बिसोरखौ एभेक्सन खालामनो हाया होनदों सरकार फैनायनि उनाव बे एभेक्सन खालामदों गुवाहाटीनिफ्राय लानानै फुरा श्रीरामपुरसिम गेटसिम नेशनेल हाइवेनि सेर हाया सेस थांजोब्बाय कर्परेट सरकार जाजोब्बाय ओंखायनो हिमन्त बिश्व शर्माया माब्लाबाबो ट्राइबेलनि मोजां साना आरो BJPआ माब्लाबाबो ट्राइबेलनि थाखाय मोजां साना आरो बेखौ जों साउथ इण्डियानिफ्राय बिहारिफोरनिफ्राय बेंगलिफोरनिफ्राय सोलोंनानै लानो हायो दा ओंखायनो जोंबो नेशनेल लेभेलखौ आं माब्लाबाबो मोजां साना आरो BTCआव हाबजानायखौ आं लुबैया बर'नि पलिटिकेल पार्टियावनो सोरनावबा BPF सोरबा UPPआ थाथों बेखौ आं लुबैयो दा बेहायनो मोनसे सोंथि सिखांदों दाख्लैयो जेरै बाइ इलेक्सन कख्लाबारियाव जानानै थांबाय उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जेब्ला हाग्रामा महिलारिया बेवहाय थांदोंमोन केम्पेइन खालामनो बेवहाय मेडियानि गेजेराव मोनसे बाइट बिथाङा होदोंमोन जे प्रमद बर'आ आंजों रायलायदों होननानै बिथाङा बुंदोंमोन गावनो मोनसे स्टेटमेन्टआव बिथाङा बुंदोंमोन जे आंखौ नैबे प्रमद बर'आ आंजों रायज्लायफैदों आरो बे रायज्लायनायनि गेजेरजों जे ज' जाजानो लुबैदों होननानै बिथाङा बुंदों आरो BJPखौ BTCनिफ्राय किक आउट खालामनांगौ होननानै बिथाङा आंनो प्रप'जल होफैदोंनानै हाग्रामा महिलारिया खुद बे बाथ्राखौ बुंदोंमोन दा बे बाथ्रायाव बबेबा नङा बबेबा मोनसेयाव प्रमद बर'आ हयथ' नैबे
जोंनि जाथिखौ बा बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन जानांगौ बा ज' जाजानोखौ लुबैदोंमोन जानांगौ बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? ना गोदोनिफ्रायनो आरो हाग्रामा महिलारि सार प्रमद बर' सोरबा उपेन्द्रनाथ ब्रह्म सबबो बुङो सेक्रिफाइस खालामनांगौ आइ एम रेडि सेक्रिफाइस जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय नङा होमबा दाबो जों सोरबा सासे सेक्रिफाइस खालामथारनो नांगोन जों नितिश कुमार आरो आरजेडिनिफ्रायनो सोलोंनो हायो नितिश कुमारनि एमएलए 45 आरजेडिना 75 अब्लाबो बेनो सिप होदों बेनो डिपुटि सिएमखौ लादों बिसोरो जाथिया एक नाम्बारखौ बाव दोनदों दा ओंखायनो बिथांमोनहा जुदि सावरायदोंब्ला आं मिथिया सावरायदोंबा बे जोबोद बाख्नायथाव आरो माखासे हारिनि खोथाया हारियावनो थानो नांगौ आं बेखौ लुबैयो हारिनि खोथाया हारियावनो थानो नांगौ आरो जेला जाथिया अलखदाव सफैगोन रावबो नोंखौ बासायफैया जाथिजों जाथिसो बासायलायनो नांगोन गावजों गावसो बासायलायनो नांगोन ओंखायनो बिसोरो मा एंगेलजों सावरायदों सोरबा सासे गंलायनो नांगोन सोरबा सासेखौ सनमान होनो नांगोन न'खरनि बिदा फंबाय मान होलायनांगोन बिदा फंबाय हिसाबैनो मान होलायलायनानै मोननैबो समान मर्यादायै बिसोर थांलायलायोबा आवगायलायोब्ला माने इजि नङा बे इजि नङा पलिटिकेल पार्टिया एलायन्स जानाया इजि नङा नाथाय गोराबो नङा जुदि आरजेडिजों जेडिइउजों जुदि मिलायलायनो हायोब्ला जों मानो हाया जोंथ' मानसिसोना नाथाय गोरोबलायनायनि बाथ्रा गोरोबलायनायनि बाथ्रा फैगोन आरो लिडारा मा होनो एलायन्स जायोब्ला रावनिबो एलायन्स जाखायो लिडारजोंसो फल' खालामखायो लिडारा जुदि एलायन्स जायोब्ला लिडारा जुदि ज' जायोब्ला ग्राउन्डआव अट'मेटिकलि मोजां जागोन आरो बर' फिसाफ्रा गोबां गाबगोन हाग्रामा महिलारजों प्रमद बर'जों दाबादियाव जुदि बिदा फंबाय गोबालायनानै हेन्डसेक लालायलायनानै खामानि मावोना गोबां बर' जाथियानो गाबगोन बेखौनो जों लुबैदोंमोन बेखौनो जों नायनो लुबैदोंमोन सानैबो जोंनि फिसा हौवा बिमाफ्रा बुरिबा गाबगोन हाग्रामायाबो बर' फिसा प्रमद बर'आ बर' फिसा बिसोरनि गोरबोआ गाबखांगोन आरो बेखौनो जोङो नायनो लुबैयोमोन होननानै गोबां बर' मानसिफोरा गोसोआव साननानै लागोन दा बेखायनो बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव हाग्रामा महिलारिनि जे उनाव लोरबां जालांनायनि थाखाय बिजेपि हाबदों नामा आरो गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला प्रमद बर'आ नैबे बिटिसिआव बिजेपिखौ लाबोनायाव बेयाव आखाइ दं नामा बेखौ सानो नामा नोंथाङा? बेखौथ' नुयो पलिटिकेल पार्टिफ्रा गावबागाव मा होनो दोलोनि मेम्बारशिप बारायनाय बेखौ बिसोर खामानि मावखागोन आरो दिनै नेसनेल लेभेलाव बिजेपि दं हिसाबै बिजेपिनि गोबां सेल मानसिफोर दङ बे फैबाय आरएसएस फैनानै दंफैयो जाय आरएसएसआ जोंनि थाखाय मोजां नङा हिन्दु खृष्टाननि जायगायाव जोंखौ मा होनो नांलाय होनो नागिरो सिमा बर्डारनि बर'फोरखौ बिसोर एवारनेस खालामो मुसलमाननि थाखाय गिनो नांगौ नोंसोर हिन्दुफोरा होननानै बेफोरबायदि एवारनेस खालामनाय गामियाव थुनजोलायनाया जोंनि थाखाय मोजां नङा नेसनेल लेभेल जोंनि थाखाय मोजां नंखाया आरो दा ओंखायनो बिजेपिया बोरै हाबनो मोनखो बोरै हाबखो बेनि दाया सोर बेखौथ' बुंनो हाला पलिटिकेल पार्टिफोरा नाजाखागोन बिसोरनाव फैसा थाखा दं बिसोरनाव पावार दङ हाबखागोन आरो जोंनि मानसिफोराबो गोबां मा होनो लुबैनाय थागोन मा होनो माखासे सरकारनि फारसे लुबैनाया बिसोरनावबो थागोन दा बेफोरखौ दाय होलायनानै लाब गैया नाथाय गाज्रिखौ सावरायनानै एरखुलायनानैथ' लाब गैया नाथाय बिनिफ्राय जोङो गाज्रिखौ जोङो सोलोंनानै बोरै जों कनस्ट्राक्टिभ थांनो हागोन बोरै जों फिउचाराव सेफटि होनो हागोन बेखौ थांलायलायोबा मोजां जि जाबाय कनसिडार होजोबलायनो नांगोन नङा होमबा आरो मानसिनि बयनिफ्राय देरसिन गुणानो जाहैबाय निमाहा होनो हानाया जानांगौनो सरि बिनानै महात्मा गान्धीयानो बुंदों गोबां मानसिफ्रा माने एकदम बुलायनो हायो मानसिखौ खर' माने बुख्रुबलायनो हायो नाथाय सरि बिनो हायानो सरि बिनो थाखाय बिराद साहस नांगौ होननानै आरो निमाहा होनो थाखाय गावनि माने इनिमिखौबो निमाहा होनो थाखाय आरो बेखौ नेलसन मेन्डेलानिफ्राय सोलोंनांगोन जों नेलसन मेन्डेलाया नो कमप्रमाइसमोन नेलसन मेन्डेलाया माने गावनि माबाफोरखौबो बेयो निमाहा होदोंमोन दा मोजां गियानफोरखौ जों गुबुननिफ्राय सोलोंनांगौ आरो गावजों गाव निमाहा होलायलायनानै कनस्ट्राक्टिभ लामायाव थांनांगौ आरो बोरै जाथिया जौगाय बिनि फारसेसो साननो नांगौ जि जालांबाय बेखौ बाद दोननो नांगौ गारनो नांगौ फ्रिन्जा बेखौ सिलेबासखौनो फोजोबनो नांगौ मानसि बुथारलायबाय मा जालायबाय इन बे बेखौ रायखांनो नाङा सिलेबासा क्लस बियो जि जाबाय जोब्बाय जोंनि बिदा फंबाय गोजामोन नाथाय एबार फैबाय थागोनाव जों कनस्ट्राक्टिभ बोरै थांनो हायो बेखौ साननो नांगौ आंनिबो आरो नैबे बेलायावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों दे नोंथाङा गोलाव सम दे एबसुआव थानाय समाव प्रमद बर'जों नोंथाङा थानानै खामानि मावबोबाय बिथांनि नोंथाङा सासे फल'वार हिसाबै नोंथाङा खामानि मावबोबाय दा बे बिथिङाव दा आथिखालाव बिथाङा BTRनि चिफ जाबाय दा बिनि सोरखार खालामनाय बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला माबायदि नोंथाङा मोनदों बा माबायदि जौगाखांनायनि थाखाय BTRनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हादों होनना नोंथाङा सानो एबसुआव जोङो सोलोंदों प्रमद बर'निफ्राय बिथाङा जोंनि सिनियरमोन आरो जोंनि प्रेसिडेन्टमोन गोबां बाथ्राखौ सोलोंदों गोबां जायगायाव लांफादों आंखौ मुम्बाइआवबो लांफादों इनिसिएटिभ चेन्जआवबो लांफादों गोबां जायगायाव ट्रेनिङाव लांफादों सेमिनाराव लांफादों आरो जों मानबो होयो अरायसम प्रमद बर'खौबो मान होयो
नाथाय बिथाङा रायजो राजा लुबैनाय बायदि मावनो हाया गाव बोरै जादों बे गावनि खोथा नाथाय आंनिबा आं सानोसै आरो जे बिथाङा प्रेसाराव बिराद दङ बिथाङा मेजरिटि मोनाखै बिजेपि फारसे एलायन्स थाबाय मोननाय मोननैखौ लानानै गोबां बिनाव हयथ' थांबाय थागोन हयथ' बिथाङा गोजोननाय गैया मेजरिटि मोनबा हयथ' गाव लुबैनाय बायदि मावनो हागौमोन खोमा इउपिपिएलआ मेजरिटि मोनोब्ला गोदो बेखौ अटल बिहारी बाजपेयीखौ आं गोसोखाङो अटल बिहारी बाजपेयीआ खनसे 13 दिननि थाखाय प्राइम मिनिस्टार जादों आरो खनसे बेसेबांबा 2 बोसोरनि खाथियाव प्राइम मिनिस्टार जादों दा अटल बिहारीआ बुङोमोन जे आंनि जायगायाव सोरबा थायोब्ला फास नांना थैनोबो हागौमोन खोमा होनो ओरैबायदि प्रेसार मोनो खनसे 13 दिननि थाखायल' प्राइम मिनिस्टार जादों दा 13 दिननि थाखायल' खनसे आरो खनसे 2 बोसोरनि खाथियाव ओमफ्राय बिनि उनावसो बे 5 बोसोरनि थाखाय प्राइम मिनिस्टार जादों दा बे बुङो आरो ओरैबायदि पार्टियाव बिराद दिगदार 13 दिननि थाखायल' प्राइम मिनिस्टार जानाय 2 बोसोरनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानाय सिगां अब्ला मा होनो बे अटल बिहारी बाजपेयी सारा बुंदोंमोन जे आंनि जायगायाव सोरबा थानायब्ला फास नांना थैगौमोन होननानै दा प्रमद बर'नि जायगायाव प्रमद बर'सो मिथिगौ बोरै सरकार सालायनानै दङ मा प्रेसाराव दङ मोननाय मोननैखौ लानानै मेजरिटि बिथाङा गैया आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौबा माबायदि प्रेसाराव दोनदों दा बिथाङा बेसो मिथिगौ खिन्थु लुबैनाय बादि मावनो हायाखै बेखौ सबबो जों स्वीकार खालामनो नांगोन जाथिया बिनिफ्राय बांसिन लुबैनायमोन मानो होनबा सोलायनायखौ बांसिन लुबैदोंमोन आरो बिनिफ्राय एक्सपेक्टेशन इज भेरि हाई बर' जाथिया प्रमद बर'निफ्राय एक्सपेक्टेशनखौ बिराद लुबैनाया बिराद बारा दा बेबादि बिथाङा सम दंबावो 3 बोसोर 4 बोसोर जा सम दङ बेयाव माबादि मावनो हागोन बेखौ जेला थामसा जोबगोन अब्लासो बुंनो हागोन दा एसेबां सिखिनियाव बुंनो हानाया गोब्राब दा बेहाय आङो नोंथांनिफ्राय सोंनो लुबैदों जे बिटिआर ओनसोलाव जिहेतु बिजेपिआ आरएसएसनिफ्राय लानानै बिजेपि दोलोनि गोबां जायगाफोराव हाबबाय दा बेवहाय नोंथांमोना जिहेतु एजिपि राजखान्थि हान्जायाव नोंथाङा दङ दा नोंथांमोननि स्ट्रेटेजिया माबायदि जागोन नैबे बिटिआर ओनसोलाव जों लुबैयो लुरिन्दायाबो बिथाङा बुंबाय थायो जे सासे आसु खालामनानै फैनाय मानसि आरो गोबां गावबागाव जातीयता हारिनि खामानि मावनानै फैनाय आंबो आबसु थांनानै फैनाय मानसि दा जोङो आनसलिक दलखौ सक्ति जानायखौ जों लुबैयो नेशनेल लेभेला माब्लाबाबो बिथांमोना साना जोंनि दुखु खस्थ'खौ दिल्लीयाव जिरायनाय मानसिफोरा बुजिया बिसोरो आं एग्जाम्पल हमनानै नायनि बेथ' गिदिर बाथ्रा आं मा होनो आसामाव बयनिफ्राय बांसिन अवेल थावा इन्डियायावना 50% कन्ट्रिबिउसन इन्डियायाव आरो 50% कन्ट्रिबिउसनखौ आसामाव हरो साहा बागाना साहा बिलाइया 50% कन्ट्रिबिउसनखौ आसामाव हरो नाथाय बिनि बेनिफिटखौ रायजो राजाया मोनफिना नेशनेल लेभेला माब्लाबाबो आसामखौ बै डेभेलपमेन्ट नोजोरजों नाया ओंखायनो बिनिफ्राय आरो जुदि गाहायाव फैयोब्ला जों बिटिसिआवबो फैयोब्ला आरो दा जों ओंखायनो जों लुबैयो आंथ' सासे लुबैयो आरो लरिन जुटिदायाबो बुंबाय थायो जे आनसलिक दलफोरा ज' जाजोबनो नांगौ ज' जानो नांगौ आरो नेशनेल लेभेलखौ जों मालाबाबो जागा होनो नाङा दा ओंखायनो जौगानाय हारि जायना लेखा गोरों बारा सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना साउथ इन्डियाखौनो नायनानै साउथ इन्डियायाव कंग्रेसआबो सासन खालामनो हाया मा होनो डिएमके दाबिदा मुनिदाका जागाम नङाबा एएमडिके जयाललिता बे मोननै गेजेराव मोनसे चेन्ज फैबाय थायोमोन बिसोरो तामिलनाडुआथ' जोंनिफ्राय बिराद जौगानाय दिनै आन्ध्र प्रदेश जेनावखि हायद्राबाद दङ ओरै तेलेंगाना ओरै आन्ध्र प्रदेशआबो बिसोर रिजनेल दलासो जोंनिफ्रायथ' बिराद जौगानाय इन्डास्ट्रि बिराद दङ आन्ध्र प्रदेशआव जोंनिफ्राय बिराद जौगानाय बिसोर माने नेशनेल लेभेलखौ माने लुबैया वान नेशन वान कन्स्टिटिउसन वान लेंगुवेजखौ माने बिसोर लुबैया आरे वान भाषाया मोनसेल' जानांगौबा जोंनावथ' मोनसे भाषा दंना हारि हिसाबै बेयावथ' थांना थानांगोन ना दा ओंखायनो दिनै नाय बिजेपिआ मा बुंदों मा होनो थाखो 3निफ्राय गोरलै बिगियान आरो सानखान्थिया मा होनो इंलिस जानो नांगौ नङा होमबा नाथाय एपिजे आब्दुल कालामआ मा बुंलांदोंमोन बिमा रावाव सोलोंथाइ लानो नांगौ गोबां साइन्टिस्टफोरा नङा होमबा बिथांमोनहा गावसिनि बिमा रावाव सोलोंथाइ लानानैसो बिथांमोनहा जौगानाय जादों बेखौ सबबो बुंदों निउ एडुकेसन पलिसियाबो बेखौनो बुंदों भारतनि सानसुमैफोरा भेंकैया नायडु भाइस प्रेसिडेन्ट दाखालि बावैसो रिटायार जादों जेब्लानाखि भाइस प्रेसिडेन्ट जानानै फार्स्ट टाइम आसामाव फैदोंना बिथाङा बुंदोंमोन बिमा रावखौ सोलोंनांगौ बिमा रावखौ बिराद मा होनो बिमा रावाव सोलोंथाइ लानायखौ बिराद बारायनो नांगौ होननानै नाथाय दानि बिजेपि सरकारा हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाया मानो थाखाय बिदि मावनो नागिरदों बे जोंनि थाखाय मोजां नङा जोंनि बिमा रावखौ फोजोबनाय पलिसिया बे मोजां नङा ओंखायनो जों लुबैयो जे नेशनेल लेभेला माब्लाबाबो बिजेपि सासन खालामनायखौ आं पार्सनेलि लुबैया बाव सोरबा बिजेपि मा होनो माबायानो जाथों इउपिपिएलआनो जाथों बिपिएफआनो जाथों बेखौ सासन खालामनांगौ बेखौ जों लुबैयो अब्लासो डेभेलप जागोन ना नङाबा नोंथ' वान लेंगुवेज वान कन्स्टिटिउसन वान थिउरिखौसो गोसो होगोन
नङा होमबा नोंनि रावा अबाव थागोन नोंनि बिजोङाव अबाव थागोन दा नों बिजेपि जाजोबनाय लोगो लोगोथ' नों हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट बुंनो हागोन हाया अमित शाहनि एगेन्स्टआव बुंनो हागोन हाया यास सार होननांगोन दिनै कर्नाट सांमाया जुदि बिजेपि जानायमोनब्ला बेथ' खाखो होनगौमोन यास सार खाया जाथों होननानै गाव सिएम जानायनि थाखाय नङा होमबा दिनै बे मा होनो आनसलिक दल जानानै रिजनेल पार्टि जानानै दिनै कर्नाट सांमाया डाइरेक्ट हुमखि होदों खाखो जोंनाव इमप्लिमेन्ट खालामनाङा जों खाखो मानिया होननानै दा ओंखायनो रिजनेल दलफ्रा दिनै ममता बेनार्जियानो बुंदों खाखो जों सापर्ट होआ होननानै दा ओंखायनो जोंबो लुबैयो आरो जे आनसलिक दलफ्रा स्ट्रं जानो नांगौ बेवहाय बिपिएफ हय इउपिपिएल स्ट्रं जा नेशनेल लेभेलजों जाफानबायसा आरो नेशनेल लेभेलनि पलिसिया जुदि ट्राइबेलफोरनि थाखाय बै ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय खहा जादोंबा बिनि एगेन्स्टआव नों खोथा बुंथारनो नांगोन जाथिया देरसिन ना जाथि थाब्लासो नों पलिटिक्स खालामनो हागोन जाथिया गैयाबाथ' पलिटिक्स खालामनो हानाय नङा दा बेयावनो आं नोंथांनिफ्राय सोंनो लुबैदों जे जिहेते गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया दिनै बिटिआरआव हाबफैबाय दा नोंथांमोनाबो बे बिटिआरआव हाबफैनो बा नोंथांमोना माबा मोनसे पलिसि खालामदोंबा जे बिटिआरआव नोंथांमोननि जे राजखान्थि हान्जाखौ फुवारनो थाखाय आं हाबैनि सिगांनिफ्रायनो बाव दंखायोमोन नाथाय आं हाबनायनि उनाव आंनो क'क्राझार आरो मा होनो धुबुरी आरो दा कार्बिफोरखौबो आरो राभाफोरखौबो बिथांमोना आंनो दायित्व होदों जिहेतु आं ट्राइबेल हिसाबै आंनो दायित्व होदों आरो बिसोर ट्राइबेल एरियाफोरखौ दा क'क्राझारावबो आंनि दायित्वआवनो दङ हो माखासे सुबुंफ्रा आवगायनो हाबखादों पलिटिकेल पार्टियाव हाबदों बिसोर जों जइन लादों हो नाथाय बिजेपिया जेरैबादि एकदम माने बे हारिनि पलिटिकेलखौनो जों जेरै बिजेपिनि प्रेसिडेन्टआ बुंदों दा जोंनि पार्टिनि एजिपि अखम जातीय परिषदनि प्रेसिडेन्टआ मा बुङो जे आनसलिक दलफोरा स्ट्रं जानो नांगौ आनसलिक दलफोरा स्ट्रं जानो नांगौ गाव गावनि मा होनो आनसलिक दलखौबो स्ट्रं खालामनो नांगौ आरो आसामाव थानाय फिसा हारिफोरनि राव हारिमुवा थांना थानांगौ आरो साफ्रोमबो भारतनि संबिधान होनाय कनस्टिटिउसन मोनथाया थानो नांगौ बेखौ जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट बुंदों हो सोरबा हारिनि पलिटिकेल राइटखौ जों मालाबाबो खतम खालामनो थाङा बेखौ जोंनि माबाया लुरिनज्योति दाया बुंदों नाथाय बिसोरनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डाया मा बुङो बिथांमोना मा बुङो फिसा राजनीतिक दलखौ जों सेस खालामजोबगोन आरो जालांगोनबो बिदि बिसोर जिबायदि पावार दं बिसोरनि मोनफ्रोमबो सेल दङ आरो बिसोरनाव थाखा फैसा दङ आरो बिथांमोननो आमदानि कर्परेट सरकार बिराद फैसा होयो बिथांमोननो दा दिनै आथिया दिनावथ' नों माहाजोन मानसिफोरासो लाब जालांगासिनो दं नङा होमबा कर्परेट सरकार बिथांमोना बिराद माने माहाजोन मानसियासो माहाजोन जागासिनो दं दुखियाफोरा सेस थैलांगासिनो दङ भेक्सिनखौ जों जेब्ला रंजायो फ्रि भेक्सिन मोनदों सरकारा बोरै भेक्सिन होनो हागोन नोंनि थाव बायनाय नोंनि मा होनो संख्रि बानलु बायनाय टेक्सजोंसो होदों नङा होमबा टेक्सजोंसो होदों नङा होमबा टेक्सजोंसो होनाय बुजियो नङा होमबा रासियानि प्रेसिडेन्टआनो बुङा फ्रि होननानै सरकारा होदों होननानै बे रायजो राजानि फैसाजों फैनाय दा नाथाय बिजेपिनि जि साननाय बिजेपिनि जि मावनाय आरो आरएसएसफ्रा जे ट्राइबेल हारिखौ दंस' खालामनो नागिरो बे मोजां नङा नाथाय बिजेपिनि साननाय आरो जोंनि दोलोनि साननाय दं आकाश पाताल डिफारेन्ट लुरिनज्योतिनि साननाय आरो जेपि नाड्डानि साननाय आकाश पाताल डिफारेन्ट माब्लाबाबो मोनफ्रोमबो हारिनि पलिटिकेल राइटखौ दंस' खालामनो जोंनि पार्टिया लुबैया नाथाय बिजेपिया लुबैयो दा बिटिआर ओनसोलाव नैबे थासारिया जिहेतु जों नुनो मोनबाय थायो जे गोबां लाइमोनफोरानो दिनैनि तारिखाव आरएसएस आरो बिजेपिआव हाबनायखौ जइन जानायखौ नुनो मोनो दा माफोर खावलायनो गोनां दं नामा बे बेलायाव साननो नांगोन जों नों नाय हो दिनै जोङो मा होनो जों साउथ इण्डियाखौ बिराद मोजां मोनो साउथ इण्डियाव नायलाय दिनै बेमार जाबाय मानसिफ्रा जोंनि क'क्राझारनिफ्राय बिराद थाङो चेन्नाइआव नङा होमबा बेमार जाबा चेन्नाइआव थाङो फरायनो थाखाय जोङो बिथिं चेन्नाइआव थाङो मानो बिसोरनि इडुकेसन इनस्टिटिउसनफ्रा मानो एसेबां डेभेलप बिसोरनि हस्पिटालफ्रा मानो एसेबां मोजां जोंनि आसामाव सोरबा चेन्नाइनि मानसि बेमार नायजानो फैयो नामा फैया चेन्नाइ मानसि जोंनाव फरायनो फैयो नामा फैया खम मानसिया फैया नङा होमबा दा दिनै चेन्नाइआ मानो एसेबां डेभेलप चेन्नाइआव गोदोनिफ्रायनो डिएमके नङाबा एएमडिके रिजनेल दोलोआसो बिराद बिसोरो सानबोदों लकेल नङा होमबा दा दिनै आङो गेरेन्टि नोंसिनि चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों हो जेपि नाड्डाया माब्लाब्लाबो आसामनि फिसा हारिफोरनि गांनाय उखैनाय समस्या जेंनानि सायाव बिसोर माथा मारिया बिजेपिया मा माथा मारियो आसामाव लकसभायाव 14टा सिट दङ 14टा सिटखौ बोरै जाथिफोरखौ मामा खालामनानै 14टा बोरै देरहानो बेखौ सानो हो नेशनेल लेभेला सानो बे 14टाखौ जों बोरै देरहागोन 126टा एमएलए इलेक्सन सिट दङ 126टाखौ बोरै देरहागोन सोर लिडारखौ टिकेट होनांगौ बिसोर बेखौ सानो आनसलिक दला मा सानो आनसलिक दला सानो मा जोंनाव मा प्रब्लेम दं जोंनो बेसेबां इउनिभार्सिटि हस्पिटाल नांगौ 10 लाखनि बारा जाबाय जोंना साख्रि मोनै मानसिफोरा बे खोथाखौ जों बोरै साख्रि होगोन बेखौ लकेल दला सानो इउपिपिएलआ सानगोन बिपिएफआ सानगोन क'क्राझारनि सोरबा बर' मानसिनि जेंना सोरबा अबानो दैमा गुनाय अबा मा गुनाय मा होनो न' गैयै बेखौ इउपिपिएल नङाले बिपिएफआ सानगोन बिजेपिआ साना
बिजेपिया सानो जे 24टा लकसभा बोरै देरहानांगौ 126टा एमएलए बोरै देरहानांगौ बेखौ सानो आनसलिक दला सानो बिनि जेंना प्रब्लेमखौ बोरै जों सलुसन खालामनांगौ बेखौ जों सानो ओंखायनो जोङो साउथ इन्डियान बे सोलोंनो नांगौ साउथ इन्डियान मानसिफोरा बिराद डेभलप बिसोर हाइलि एडुकेटेड आरो बिसोर साइन्टिफिक रिजन आरो बिसोर इमोसनेल नङा आरो बिसोरो मोनसे मोननै प्रब्लेमफोरखौ ओभारकाम खालामो दा जोंनाव हयथ' सबबो मानसिफ्रा मा होनो जोंनाव जों जानो गैयानो बर' मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा जानो गैया जों फरायनायनि उनाव साख्रि बाख्रि मोनाखै स्किल जों एसेबां नांगौबादि डेभलप खालामनानै लानो हायाखै लाइफआव जों स्ट्रागल खालामनांगोन नाथाय इजि लामाखौ दा नागिर स्ट्रागल खालामनो थाखाय नाजा इजियै थांनो मालाबाबो साननो नाङा इजि मोननाय जिनिसफ्रानो मोजां नङा ओंखायनो हार्ड स्ट्रागल खालाम गावखौ स्किल खालाम आरो जाथिनि थाखाय खामानि माव ओंखायनो हागौ मानि जातीयताबादा थाथों हागौ मानि मा होनो रिजनेलफोराव थालायलायनाया मोजां बेयो ओनसोलनि थाखाय मोजां ओंखायनो जायफोर बिजेपियाव हाबदों सार्थनि थाखाय हाबनो नाङा इसुनि थाखाय हाब आरो ओनसोलनि थाखाय हाब आं बेखौ लुबैयो नाथाय हाबनायाथ' बिसोरनि कनस्टिटिउसनेल राइट बेखौ बारा जेबो बुंनो हाया बेखौ संबिधाना सबखौबो एलाव होदों सब जिखुनु राजनिति दलाव थाना खामानि मावनो हायो नाथाय ओनसोलनि साननाय ओनसोलनि मावनाय आरो ओनसोलनि सुबुंफ्रा जौगायोब्लासो जोंनाव जौगागोन नङा होमबा बेखौ साननो नांगोन नेशनेल पलिसिया जोंनि थाखाय मोजां नङा दा बेहाय आङो आसामनि बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे एजेपिआ थांनाय समाव मोनसे इस्यु लानानै जुदि का आन्दलना बिराद हिउज आसामाव जादोंमोन आसामल' नङा सारा भारतआवनो बे इस्युखौ लानानैनो सोमावसारदोंमन आरो बे इस्युखौ लानानै आसामाव एजेपिआ जोनोम जाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जाखिनि समाव जाखिनि बिजाथि होदोंमोन बा इलेक्सनाव बे बाहागो लाबाय नाथाय सासेबो देरहानो हादिया दा बे बिथिङाव माबायदि जागोन उननि जे थासारिफोरा माबायदि जुजिनो थाखाय नोंथांमोना थियारि जानानै दं दा दिनैनि जुगाव जुदि भारतनि सिटुएसन आरो बिजेपिया जेरैबायदि दैदेनदों आरो बिजेपिया जेरैबायदि सालायगासिनो दं बेखौ नायोब्ला दिनै रिजनेलफोरासो बांसिन सक्तियालि जाबोगासिनो दङ नङा होमबा नों दा अरबिन्द केजरीवालानो होन बा ओरै सोर बांसिन स्टेटफोरावनो ममता बेनार्जीखौ लानानै होन बा उरिष्यायाव नोङो बिजु जनता दलानो होन रिजनेल मानसिफोरा बिराद सक्तिशालि जाबोगासिनो दङ ओंखायनो जों सानो आसामावबो मोनसे सक्तिशालि जागोन आरो का आन्दलननि कायाथ' जोंनि सबनि थाखायबो एफेक्टखा आसामनि 3 करोड़ बेसेबां सुबुं अनजिमा दं बिनि उनाव आरो जुदि काखौ जुदि लाबोबावनानै जुदि बांलादेशनि मानसिफोरखौ सिटिजेन होबावोब्ला जोंनि थाखाय सब प्रब्लेम लेन्ड प्रब्लेम साख्रि बाख्रि प्रब्लेम बेखौ जों रावबो सापर्ट खालामनो हाया आरो बिटिसिआ खुनु 15 फुट वाल नङा बिटिसिआव एनिबडी केन एन्टार फ्रम एनि साइड सानजाया नो बर्डार माने बर्डारलेस गासो एनिबडी केन एन्टार फ्रम एनि साइड जोंनाव इनार लाइन पारमिट नङा होमबा दिनै मा होनो नागालेण्डआ गियो खा जायोब्ला नङा होमबा बिसिना दिनै इनार लाइन दङ बिसोरनो गियो दिनै अरुणाचला गियो इनार लाइन पारमिट दङ दिनै मिज'रामा गियो इनार लाइन पारमिट दं नङा होमबा दिनै खासिफ्रा इनार लाइन बिगासिनो दङ बिसोरनिथ' स्ट्रं 6 दोल 97%आ 6 दोल एरियायाव दङ बर'फ्रा जों बेसेबां पार्सेन्टआ 50%आल' जों 6 दोल एरियायाव दङ खाया जोंनि थाखाय इम्पेक्ट दङ आरो बिटिसिनि बाहेरा 6 दोल बाहेरायाव बर'फोर दङ बिसोरनि थाखायबो ओंखायनो काखौ जोङो बर'आनो जाथों सोरबायानो जाथों जों आसामनि मानसिफ्रा सापर्ट खालामनो नाङा आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौ खावलायो ओमफ्राय पलिटिकेल पार्टिया मा दिनै बिजेपिया बेसेबां एमपि दङ बिजेपिया जेला जोनोम जादोंमोन अटल बिहारि बाजपेयीमोना दैदेनदोंमोन बिथांमोना सानैल' मोनदोंमोन नङा होमबा गोबां राजखान्थि दोलो दङ ममता बेनार्जी जेला जोनोम जादोंमोन बिराद गोबाव नांदों स्ट्रागल खालामनो नङा होमबा दा जोंनि दोलोनि आफादगिरि लुरिन ज्योति गगৈ आदानि दैदेननायाव सम लागोन नाथाय रायजो राजाया बुजिगोन आरो आन्चलिक दला बिराद गोनांथि दङ साफ्रोमबो हारि माहारिनि थांनानै थानायनि थाखाय पलिटिकेल राइटनि थाखाय लेन्ड राइटनि थाखाय साफ्रोमबो भाषा थांनानै थानायनि थाखाय आरो साख्रि बाख्रि मोननांगौनि थाखाय ओनसोलनि मानसिफोरनि सुबुं मा होनो जौगाखांनायनि थाखाय आन्चलिक दला जोंनि थाखाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट आरो बेखौ आसामनि सुबुं मानसिफ्रा मिन्थिगौ दा ओंखायनो लासै लासै गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो बाव हाबफैगासिनो दङ गुबुन गुबुन आं दिनै एबसु मावनानै उनाव थांदों गुबुन गुबुन मानसिफोरा फैगासिनो दङ आं सानो लुरिन ज्योतिनि दैदेननायाव गुबुन हारि माहारिफोरा फैनानै सानसे समाव मा होनो रिजनेल दोला बिराद थाबनो भेरि सुन रिजनेल दोला आसामाव सरकार दागोन आंहा बेखौ फोथायनाय दं पार्सनेलि दा बेहाय आसामाव जुदि नोजोर होयोब्ला फिसा जिहेतु रिजनेल पार्टि दं जेरै एजिपिखौबो जों हमनो हायो नोंथांमोननि एजिपि थाहैबाय जोंहाय जुदि नोजोर होयोब्ला आसाम गण परिषद बेबो थाहैबाय आरो जुदि रायजर दल बेबो थाहैबाय नाथाय रिजनेल दोलआ माब्ला स्ट्रं जागोन जेब्ला बेवहाय गोबां जिहेतु रिजनेल दोलानो जुदि फिसा दोलोआनो जुदि बेवहाय गोबां जायोब्ला नाथाय बैसोरजों फाइट खालामनायाव बेसेबांसो बेवहाय थियारि जागोन ना बेखौ इउनाइटेड जानो नांगोन जों मालाबाबो हाखाया हारसिं जों मालाबा हाया इउनाइटेड जानो नांगोन फैयोब्ला सबबो मोजां दा मामाया बुंदोंमोन ना मा होनो रबीन्द्रनाथ टेगरा जुदि दा खुनुनाय आकेले सोलो लेंनायाव रावबो फैयाबाथ' नों हारसिंबाव थाबायनांगोन आरो बेखौ प्रमद बर'आ बुंबाय थायोमोन आवगाय आन्दलनाव जुदि नों लेंनायाव रायजो राजाया जुदि फैयाब्ला लें नों
नाथाय फैयाबा नों हारसिंबो थां नङा होमबा ना जुदि दाक्ष कुनु नाय आकेले सोलौ दा जोंबो ओंखायनो अखम जात्रिय परिषदआ लेंगोन आन्चलिक दलफ्रा ज' जानो नांगौ होननानै ज' जायाबा नों हारसिं थांथारनो नांगोन बे मानो होनबा जाथिनि हानि थाखाय हानि रैखाथिनि खोथा दंबावो जाथिनि रैखाथिनि खोथा दं आरोबाव जोंनि फिउचार जेनेरेसननि खोथा दंबावो हाजार हाजार बोसोर जोंनि फिसा फिसौआ बे हायावनो थांना थानांगोन आरो बेखौ जों सेफटि खालामना गालांनांगोन पलिटिकेल राइट लेन्ड राइट एभ्रिथिं राइटखौ जों सेफटि खालामनांगोन आरो बेखौ आन्चलिक दोलाल' खालामगोन नेसनेल दोलोआ मालाबाबो खालामनाय नङा नेसनेल दोलोआ बे कर्परेट सरकार आरो बामोन सरकार बामोना मालाबाबो जोंनि ट्राइबेलफोरनि जौगानायखौ बिसोर मालाबाबो लुबैया ओंखायनो आंहा फोथायनाय दङ रिजनेला जेरैबादि वेस्ट बेंगलाव बेबायदि स्ट्रं उरिष्याव स्ट्रं तामिलनाडुआव स्ट्रं आन्ध्र प्रदेशआव स्ट्रं आरो दिनै गुबुन गुबुन रायजोफोरावबो स्ट्रं जोंनावबो बिराद आसामाव स्ट्रं जाफिनगोन स्ट्रं जागोन बे रिसननि स्ट्रं जागोन नंगौ बे समाव आङो स्टुडिय'आव सावरायबाय दङ माने एजिपि राजखान्थि हान्जानि जइन्ट सेक्रेटारि बिथां कास्टम बसुमतारी नंगौ गोबां बाथ्रा जों बिथांनिफ्राय मोन्थिनो लाबावगोन नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैगोन जे BTR एकर्डआ जानानै थांबाय दा बेहाय बे एकर्ड बायदियै खायसे खायसे जायगाफोरा बारायनांगौमोन जेरै जोङो जुदि नायोब्ला सनितपुर बिश्वनाथ बेफोर बारायनांगौमोन नाथाय दासिमबो बे बारायनायखौ नुनो मोनाखै बा बेनि सायाव जिखिनि इनिसियेटिभ सरकारा लानांगौ बा 6 मान्थ्सनि गेजेराव बेखौ लानांगौमोन नाथाय बेखौ लानायखौ नुनो मोनाखै मा बुङो बे समाव ना बेखौ BTR एकर्डनि बारायनायखौ लानानै आरो 6.3 मोनफ्रोमखौबो आरो NDP-फोरनि केस बे मोनफ्रोमखौबो थाब जाजानायखौ साफ्रोमबो बर' फिसाया लुबैयो आरो आंबो सासे बर' फिसा हिसाबै आं लुबैयो BTR एकर्डनि सिमा बारायनायनिफ्राय लानानै 6.3 NDP-नि केस आरो जा पेकेज फैनो नांगौ इउनिभार्सिटि गायसनजानाय सब बे मोनफ्रोमबो BTR एकर्डनि दफाफोरखौ जों थाब मावफुंजानायखौ लुबैयो दा बिनि थाखायनो प्रेसार होग्राफ्रा बिराद स्ट्रं जानो नांगोन नों प्रेसार होग्राया जुदि दुर्बल जायोबाथ' जानाय नङा दा नाथाय मा होनो जाय सिगनेटरिफोरजों दाखालि दिल्लीयाव सावरायदों होननानै खोनादों दा बिथांमोनजों मा सावरायदों मा मादों बेखौ बिथांमोनहासो मोजाङै मिथिगोन नाथाय आं सासे साधारन सुबुं हिसाबै बर' फिसानि न'खराव जोनोम मोननाय हिसाबै मोनफ्रोमखौबो थाब जों मावफुंजानायखौ लुबैयो दा बेहाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे आथिखालाव जिहेतु दाख्लैयो 8 आगस्टआव दा दिल्लीयाव मोनसे जिहेतु मुभमेन्ट खालामबाय जिहेतु गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद BoNSU दा BoNSUआ मोनसे मुभमेन्ट खालामहैबाय दा आथिखालनि समाव बे थासारियाव नोजोर होयोब्ला जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन बावैसो सिगाङाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरै BTR एकर्ड जानानै थांबाय दा बे बेलायाव नोजोर होयोब्ला BTR एकर्डनिफ्राय दिनैसिम बारा बोसोर जानायखौ जों नुनो मोनाखै नाथाय बेनि गेजेरावनो नैबे मोनसे बर'फोरनि जे मोनसे सिमां जाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय सिमां बे सिमांखौ मोगथां महर मोननो होनानै नैबे समाव बड'लेण्ड मुभमेन्टखौ BoNSUआ लाफिनदों दा बेनि सायाव मा बुंगोन BoNSU आफाद दानाय आरो बिथांमोनहा बड'लेण्ड बिनाय बेनि सायाव आं बारा जेबो बुंनो साना नाथाय भारतनि संबिधानानो आर्टिकल 3 एन्ड आर्टिकल 4आ जुदि अबेबा मोनसे हारिया जुदि गाग्लोबनाय बादि मोनो अबेबा हारिया जुदि सोबख'जानाय बादि मोनोब्ला बेनि सुबुंफोरा बिग्रायनाय आरो बिदिनो बेनि सुबुंफोरा संबिधान मोनथाय मोननो नांगौ बे भारतनि संबिधानावनो दङ आरो बेहा साफ्रोमबो राइट दङ नाथाय नोंथाङा आंखौ जिहेतु BoNSUखौ सोंदों दा BoNSUआ सेपारेट स्टेट बिफिनदों दा आं खिन्थु पार्सनेल हिसाबै सानो BTC एकर्डआ जादों 2003आव नाथाय प्रमद बर' एबसु प्रेसिडेन्ट जादों 2009आव आरो 10आवसो सेपारेट स्टेट बिफिनदोंमोन 7 बोसोर गेप 3आव जादों ओमफ्राय 7 बोसोर गेप 10आवसो बिफिनदों एबसुआ जे BTC एकर्डजों जेबो जाया जों गोदान एकर्ड खालामनो नांगोन होननानै दा प्रमद बर'नि एकर्ड खालामनाय बा BTR एकर्डआ बारा सम जायाखै आंनि बादिबा एसे सम होनो नांगौ एकर्डफोरखौ एटलिस्ट मोनसे टार्म्स सरकारखौ नायनो नांगौ बे मोनसे टार्म्सआ माबायदि मावदों आंनि पार्सनेलि आंनि बे पार्सनेल साननाय मोनसे टार्म्स हिसाबै नायनो नांगौ आंनि आरो बे समा थाबद्राय जादों आं बिदि सानो आरो दा ओमफ्राय जाय बर' सेंग्राफ्रा सेपारेट स्टेटनि थाखाय बिथांमोनहा गावखौनो जुदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो सानदोंब्ला बे बिथांमोननि खोथा नाथाय बिनि थाखाय नोङो प्रिपेरेसना बिराद मोजां नांगोन आरो जोंनि एजेन्डाफोरखौ आं सासे बर' फिसा हिसाबै सोरखौबा पलिटिकेल हान्जाखौ टारगेट लानानै मोनसे आफादा जोनोम जायोब्ला बे बारा गोबाव लास्टिं जाया अबेबा मोनसे सोरबा सुबुंखौ आरो सोरबा पलिटिकेल पार्टिखौ एगेन्स्ट खालामनानै गावनि हारिनि गेजेरावनो जुदि जोनोम जायोब्ला बे आफादा बारा लास्टिं जाया नाथाय BoNSUआ बोरै जोनोम जाखो आं बेखौ बुंनो थाङा आरो BoNSUआ जुदि सेपारेट स्टेट बिनो सानबाय बे बर' सेंग्राफ्रा जाय MA पास BA पास बे बिथांमोननि खोथा नाथाय बिथांमोना बेखौ वेल प्रिपेरेसन लानो नांगोन गोबां सेमिनार लानो गोनां दं बिथांमोना
आरो भारत लेभेलाव सोर सेपारेट स्टेट बिदों बेखौ बिथांमोना लोगो हमनांगौ गामिनि रायजो राजाजों सावरायनो नांगौ दा बेखौ आं मा होनो फोरोंनाय बादि जागोन खिन्थु बेफोरबायदिखौ मावग्रोयोबा साबसिन माने लं प्रिपेरेशननि थाखाय थांनांगौब्ला नों स्टाडिया भेरि इम्पर्टेन्ट नङा होमबा नों जुदि IAS अफिसार जानो सानदोंब्ला उइदाउट स्टाडि एग्जाम होयोब्ला नों पास जानाय नङा दा ओंखायनो नों स्टाडि खालामनो नांगोन गामिनि रायजो राजा आइ आफा कलेजनि प्रफेसार लेक्सारार सानसुमै बिथांमोनहा मा सानदों बिथांमोनाव सोंग्रोजोबनानै लानानै आरो रायजो राजानि सापर्ट नङाब्ला जिखुनु जाया मुभमेन्टआ साक्सेस जाया मा होनो लिडार मुभमेन्ट जानाया साक्सेस जाया मास मुभमेन्ट जानो नांगोन बे मुभमेन्टआ रायजो राजानाव थांनो नांगोन महात्मा गान्धीया जेला भारत उदांस्रिनि थाखाय बिदोंमोन बै समनि राजा महाराजाया सब एगेन्स्टमोननो महात्मा गान्धीनि नाथाय महात्मा गान्धीखौ रबीन्द्रनाथ टेगरा जि गान लिरनाय जुदि दागसखौ नुनाय आखिले सोलो लेंनायाव जावरो रावबो बबेबा हारसिं थांबाय था दा ओंखायनो महात्मा गान्धीया गोबां सम बेसेबां समनिफ्राय मुभमेन्ट बियो 1947 आवसो नङा होमबा महात्मा गान्धीया बोराय जालायलायदों नङा होमबा बेयावसो मोनफैदों बेबायदि सेक्रिफाइस खालामनो थाखाय दिनै एनएनसियाननि लिडारा थैबाय माखासेया एनएनसियान जोनोम जानाय बेसेबां गोबाव जाखो बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोदों नङा होमबा नेलसन मेन्डेला मोनहा बेसेबां गोबाव लं पेन्डिं माने ओंखायनो बर' सेंग्राफ्राबो जुदि गावसोर जुदि डेडिकेट जाबायब्ला बिथांमोननि खोथा नाथाय वेल प्रिपेरेसनखौ आं लुबैयो ओमफ्राय जाय एकर्ड खालामदों BTR Accord बेखौ एटलिस्ट साननैसो नायथ'जानाया मोजां नङा होमबा बारा सम मोनाखै बेखौ आं लुबैयो दा नाथाय भारतनि संबिधानानो बेखौ होदों जिखुनु जाया आफाद दानो हायो जिखुनु जाया मा होनो बिनो हायो बेखौ इन्डियान कनस्टिटिउसननि बेहा राइट दङ साफ्रोमबो बर' सेंग्राया बेखौ सोरबा जुदि बिरोधिता खालामोब्ला बेथ' भारतनि संबिधाननि एगेन्स्ट जागोन बेथ' देशद्रहि जागोन इउ आर द एगेन्स्ट अफ द इन्डियान कनस्टिटिउसन जागोन दा ओंखायनो आं सानो आरो बेखौ दा बेहाय जों जुदि नोजोर होयोब्ला गिबि बिथांमोननि जे सोमावसारनायमोन बे जाय सोमावसारनायाव जों मुभमेन्ट खालामनाय BoNSUनि जे मुभमेन्ट खालामनाय बेवहाय 1 घन्टानि एसे बारनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ जेलाव सोनायखौ नुनो मोन्दों दा बेवहाय गोबां बर' रायजो राजाफोरा जाय बिथांमोनजों सापर्ट खालामनाय दिल्लीयाव थांदोंमोन नाथाय बे प्रिपारेसन गैयिनि थाखाय बे जाथायखौ जादों होननानै नोंथाङा सानो नामा ना बेनिखा मुभमेन्टनि जोङो मा होनबा प्रिपेरेसन सबाबो नांगौ आं बुङा जे BoNSUनि मानसिफोरा लेखा फराया बिथांमोनाबो फरायो बिराद स्टाडि दङ बिथांमोना आरो खालामनायाबो मोजां आरो साफ्रोमबो बर' सेंग्राफ्रा स्टाडि खालाम प्रिपेरेसन खालाम हिस्ट्रि फराय फ्रान्स मुभमेन्टखौ फराय रासिया रिभलिउसनखौ फराय मा होनो ओमफ्राय कालचारेल रिभलिउसन चाइनानिखौ फराय जराम थांगामोना बोरै सेपारेट स्टेट मोन्दों नागालेण्डआ बोरै मोन्दों फराय सबबो नलेजखौ कालेक्ट खालाम बेसेबां नलेज कालेक्ट खालामगोन दिनैनि जुगानो नलेजनि जुग आरो मास सुबुं मानसिफोरनि थाखाय जोंनो सापर्ट नांथारगोन बेखौ आं लुबैयो नाथाय गोदोनि दैदेनगिरिफ्राबो जुदि जों बर'नि जारिमिनखौ बोलानानै नायगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय बिनि सिगांनि माखासे PTCनि दैदेननाय बिथांमोनाबो जेल जादों पुलिसजों होसोजादों नाथाय बै जेल जानाय आरो पुलिसनि होसोजानाया आलदा बर'नि मुभमेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि मुभमेन्ट खालामदों बे सनमाना आलदा आरो बे बर'नि मुभमेन्टफोरखौ फिसा लेभेलाव लांनो दानाजा नोंबो हाया बेखौ आंबो हाया बे नोंनि थाखायबो राइट नङा आंनि थाखायबो राइट नङा बेखौ मानो होनबा मोनसे बड'फानि सनमान दं मान मर्यादा दं नङा होमबा ना दा ओंखायनो बेखौ जायफोरबो दैदेनदों बिथांमोना वेल प्रिपेरेसन जानो नांगौ आरो बिथांमोना जुदि बिथांमोना डेडिकेट खालामबायबा सेक्रिफाइस खालामनो थाखाय बिथांमोना बेसेबां राजि एसेबां सेक्रिफाइस खालामनो थाखाय बिथांमोना बेखौ बिथांमोनासो मिन्थिगोन मानो होनबा आं BoNSUनि सासेबो BoNSUनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायफेरनो मोनाखै आरो BoNSUनि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना माबायदि प्रिपेरेसन आं बेखौ मिन्थिया मानो होनबा जों लं डिस्टेन्स नाथाय आं सासे बर' फिसा हिसाबैल' बेखौल' बुंदों हागौमानि नलेज कालेक्ट खालामनाया जोंनि थाखाय दरकार जेला नलेजआ जोंनाव वेल जागोन अब्लासो जोंनाव प्रिपेरेसन जागोन आरो बेखौ मोनसे मोजां दिनैनि जुगा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुग दिनैनि जुगा जुदि जोंनाव लेखा गोरों मानसि जायोब्ला जों दिनै जुदि जों बिजनेसखौ कन्ट्रल खालामनो हायोबा पलिटिकेल लिडार गिदिर जानो हायोबा IAS IPS जानो हायोब्लाना जोंखौ जाथिखौ ओरैनोबाबो मा होनो गिगोन ओंखायनो दिनैनि जुगानो नलेजनिसो जुग हागौमानि सुबुं माहारिफ्रा नलेज कालेक्ट खालाम आरो नलेज थायोब्लासो पावार थागोन मानो होनबा भारताव 2% ब्राह्मिनफ्रानो दैदेनगासिनो दं बिथांमोनाव नलेज दङ आं बेखौ लुबैयो आंनि पार्सेनिफ्राय बेल' नैबे आसामनि बाथ्राखौ नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे बावैसो नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बा खायसे निउसाव मोनसे ओंखारदों जे का आन्दलनखौ लाफिनगोन होननानै मोनसे बाथ्रा ओंखारदों दा गमामायैनो का आन्दलना आसामाव फैफिनगोन नामा ना भारत सरकारा जेला खाखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होनदों अब्ला बेयाव जाखांखागोन आरो भारतनि मानसिफोरानो मा होनबा बेथ' उल्थासो नरेन्द्र मदिया मा होनदोंमोन जेला 2014आव MP इलेक्सन जादोंमोन थफ्ला थफ्लि बोनजोबनानै बांलादेशआ खारजोबनो नांगोन होनदों उनावथ' दाथ' बांलादेश लाबोनो नाजादों नङा होमबा मा होनो आसामनि हाया एरा नङा होमबा हाया एरा
मान बिनि मानसिफ्रा गोबाव समबावनो जों रायजो जानो नांगोन दा ओंखायनो भारतआ जि खाखौ इमप्लिमेन्ट खालामोब्ला जोङो लस दङ आरो बिनि सुबुं माहारिफ्रा थांनानै थानाय पलिटिकेल राइट इक'नमिक राइट साख्रि बाख्रि मोननांगौनि थाखाय बिनि लेखा गोरों बिनि सेंग्रा सिख्लाया खानि थाखाय बिथांमोनहा आवगायखागोन दा नाथाय बिनि दैदेनगिरिफ्रा माबादि जागोन दैदेनगिरिफ्रा बेसे लांगोन बे मेटार खालामो दैदेनगिरिनावसो मोनसे मुभमेन्टआ साक्सेस जानाय साक्सेस जायैया दैदेनगिरिनि सायाव सोनारो दा खायाबो जुदि सरकारा इमप्लिमेन्ट खालामनो नागिरबाथ' जाखांफिनखागोन बेखौ जाखांफिनगोन दा नाथाय असमिया मानसिफोरा गोबां दैदेनगिरि दङ गोबां लेखा गोरों दं गोबां बुद्धिजिबि दङ जोंनि हारिनिफ्राय बारा दं बिथांमोनहा दा बेहाय आं जोबथारनायाव नोंथांनाव सोंनो लुबैगोन जा बर' रायजो राजाफोरा मोन्थिनो लुबैदों जे नोंथांखौ बबेबा मोनसे जायगानिफ्राय बिजाथि मोनगोन नामा बिजाथि नुनो मोनगोन नामा रायजो राजाफोरा बेयो जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट लरेन जुथिनि दैदेननाया बेयो गनायगोन आङो खुनु गेलेनो लुबैया जेबो बुङाखै नाथाय आं आसामनि फिसा फिसा हारिफोरखौ आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौ मा होनो सार्भिस होनो थाखाय बिथांमोननि जानानै खामानि मावनो लुबैनाया आंहा बिराद दङ अकल आसामल' नङा आं चान्स मोनब्ला भारत आरो बुहुमनि थाखायनो मावनो थाखाय दं मानो होनबा हिउमेनिटिखौ दोननानै खामानि मावनो थाखाय बिराद दङ ओंखायनो आङो दाखालि मा होनो दिउरिफोरजों सावरायदों मैया हराव आं कार्बिफोरजों सावरायदों आरो साननैसोनि उनाव आं त्रिपुरायाव थांगोन जाय राजाया दा सासन खालामनानै दङ त्रिपुरायाव मा होनो काउन्सिलाव बे राजाजोंबो जोङो सावरायगासिनो दङ बेयाव त्रिपुरानि बर'फोरनि जास्ट पलिटिकेल राइट बेखौ मिन्थिनो थाखाय थांगोन बिथांमोनजों आं मोनसे कानेक्सनाव दंबाय थायो दा ओंखायनो सुबुं माहारिखौ अननाय आरो सुबुं माहारिनि जानानै खामानि मावनाया बे जाबाय आंनि लक्ष्य दा ओंखायनो बे बिजाथि जानो जानाय बेयो जोंनि पार्टिनि सायाव सोनारगोन आरो पार्टिया जि दायित्व होयो आरो बे दायित्वखौ आं पालन खालामनो थाखाय राजि दं दा बेहाय नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ जोंनि जाय सानसुमैफोर दङ बेखौ माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बेनो जोङो दिनै भारत बादि मोनसे बिराद गिदिर हादोर बिराद सुबुं अनजिमा थानाय हादोर मा होनोबा चाइनानि उनावनो जोङो दङ दा बेयाव आरो बर' हारिया जों बिराद फिसा हारि आरो बर'फोरनिफ्राय आरो माखासे फिसा ट्राइबेलफोर दङ बेखौबो जों अननो नांगोन कार्बि दङ डिमासा दङ दिउरि दङ हारांखुल दङ आरो बिराद फिसा हारिफोर दङ बिथांमोनखौबो जों लानानै थांनो नांगोन दा बिनिनो आरो बर'फ्राबो सानसुमै मेलेमजिबिफोरा जोङो साफ्रोमबो हारिनि राव हारिमु मोनथायनि थाखाय खामानि मावनो नांगोन आरो बिखेखे बिजेपि सरकारा जेरै बर' बिजोंनि बिमा रावखौ बुथारनानै इंराजिजोंनो मा होनो जाबसिना होनो नाजादों बे जोंनि थाखाय बिराद गिख्रंथाव बेयाव जोंनि बर'नि साफ्रोमबो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लानो नांगोन आरो आसामाव जोंहा बर' फिसाफ्रा गुबुन जायगाफ्राव दङ दा बे बर' फिसाफ्रा बिथांमोनहा जाहाथे मोजाङै थांना थानो हायो पलिटिकेल राइटनि थाखाय लेन्ड राइटनि थाखाय आरो साफ्रोमबो गावनि राव हारिमु धोरोमखौ लानानै मोजां जाहाथे थांनानै थानो हायो बेनि थाखाय जों गावजों गाव अनलायलायनो नांगोन आरो गेदेरखौ अराय सम मान होनाय उन्दैखौ अननाय आरो माखासेफोरखौ निमाहा होलायलायनायनि गेजेरजों जाथियाव कनस्ट्राक्टिभखौ सावरायो आरो रिउमाराव जाहाथे रावबो थाया आरो जों हारिया जाहाथे बिराद खस्थ' खालामनो हाथों आरो जाय लाइमोन कलेजाव फरायगासिनो दङ सेंग्रा सिख्ला बिथांमोना मोजां लेखा फरायनो गोसो होनानै लेखा फरायनांगोन खस्थ' खालामनाय हारि जानांगोन आरो जोङो मा होनो सानफेरनो हायै आरो मावफेरनो हायै मानसिफोरा जोंनि गेजेराव ओंखारनांगोन अख्राङाव मा होनो अखाफोराव थांनायनिफ्राय लानानै सेटेलाइट हरनायनिफ्राय साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ जोङो कनस्ट्राक्टिभ मा होनो खामानि मावनानै आरो लेखा लिरगिरिनिफ्राय लानानै फिल्म एक्टर जार्नालिस्ट फारफ्रोमबोथिंजाय जोंनो मानसि नांगौ आरो बेयाव जाहाथे जोंनि गथ'फ्रा खस्थ' खालामनो हाथों आरो आं इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज खालामो बर' रायजो राजाया अराय सम अनलायथों बर' रायजो राजाया अराय सम मोजाङै जाहाथे थांना थानो हाथों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोजां जाहाथे जाथिनि थाखाय खामानि मावलांथों साहित्य सभाया मोजां खामानि मावनो हाथों आबुबाबो मोजां खामानि मावनो हाथों बेखौ आं आफा बुंलावरिनिफ्राय कास्टम बसुमतारी जानानै आर'ज खालामो नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सोलोंथाइ नेहाथारि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि एजिपि दोलोनि बिथाङा जइन्ट सेक्रेटारि बिथांजों गोबां बाथ्राखौ सावरायबाय BTR एकर्डनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मोनथिनो लाबाय BTCनि राजखान्थिनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जों मोनथिनो लाबाय आरो बेनि अनगायैबो गुबुन बाथ्रा आथिखालनि बर'फोरनि थासारि आरो गुबुन नेशनेल लेभेलनि आरो नैबे जोंनि रिजनेलनि राजखान्थि दोलोफोरनि बे दोलोफोरनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय आरो नोंथांमोना बिथांनिफ्राय जाखिनि बाथ्रा नोंथांमोना बिथाङा बुंबाय बेखौ
थारैनो बुजिनो हाबाय नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय साबायखर थाबाय आंनिफ्रायबो साबायखर थाबाय थेंक इउ